आगर एरनो आरो नोंनो हरनो सानखादों बियो दा जोबोद मोजाङानो दा नाथाय आगर एरग्रा गैलादां आजिखालि नङा होमबा आगराबो नंगौ थायाखै जोबोद मोजाङानो जादों दा जोङो नैबे देंखो मोसानाय थादों सोमोन्दो थानाय जांख्रिथायारि दैखं खुंगुर बसुमतारी बिथांनि मुङै जागोन सार जांख्रिथायारि जानो हागोन ना? जागोन सार हागोन
मोजां खनदों नों जोबोद हिल होनानै खनदों जोबोद खोनाबाय मोजां खोनादों खोनाबाय थानो गोसो जायो Thank you, sir. नाथाय जोंहा समाजो आंखालखायनो जों मोनसे नेक्स्ट स्टेपआव थांबावनि एसामिस खनबाय आरो बर'थ' खनबायानो ग्लाब खनबाय No, sir. दा जोङो बिनि अनगायैबो आरो लेंगुवेजनि खोनाबावनो लुबैबाय जों हागोन ना? हागोन, sir. दे नोंनि साबसिन मोजां मोननाय दे